बेखौनो फोरमायनो सानदों दा जोंना मिसेसनि देहाया थिग नङा माने खुलुमनानै खर' गंग्लायै निमाहा बिनाय जायो गोरोन्थि जायोबा। जानानै देहाखौ एसे गिलिर मोनो उदै ओंखारबोबाथाय। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडियोआव फिन खनसे गासैखौबो बरायना फैनो थाखाय आं गोबावथारसैमोन आरोना भिडिअ लाबोयो। दिनै खनसे माने जेरावबो थांनो मोनाखैमोन नालाय दिनैसो मोनसे भिडिअ लाबोनो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेनि जाहैबाय आं नैबे जोंनि गगामुग हालामनि सिङाव थानाय सेनं सनापुर होननाय गामियाव सासे आंना ब्रादारा आंखौ मोनसे भिडिअ बानायनानै होनो होननानै लेंहरनायखाय आं नैबेयाव फैनाय जादों आरोना। नङाबाथ' आं माने बेबायदि जेरावबो थांनाय जायाखै नालाय साननैसो बैसागुनि उननिफ्राय आं जेरावबो थांनाय जायाखै। मानो होनबा आंना एकदम बैसागुनि उनाव माने एसे बायदिसिना घटना जालुबाय थानायखाय आं माने जेरावबो गोजानाव थाङाखै आरोना। ओमफ्राय भिडिअ बानायनाय बेबायदि आं थांनाय जायाखै। ओमफ्राय जोंहा आइयाबो डेथ जानाया बावाखै नालाय, ओमफ्राय आइ डेथ जाखांनायनि उनाव ओमफ्राय आंबो एकदम बेबायदि एक्सिडेन्ट जादों नालाय, थ' बेनिखायनो माने एसे ग्रहसआव दं खोमा साननानै नायनानै आं माने गोजानाव थांनाय जायाखै आरोना। ओमफ्राय दिनै माने दाख्लैनिफ्राय बुंबाय थादों आंनि बे ब्रादारा, ओमफ्राय न'सिनाव फैनानै आंनाव मोनसे प्रब्लेम दङ बेखौ आंखौ सल्भ खालामना फैदो, एसेसो हेफाजाब होफैदो होननायखाय आंनिखौ फैनानै बिथांनियाव एसे हेफाजाब होनो थाखाय आं फैनाय जादों आरोना। थ' नोंथांमोनाबो नैबे भिडिअखौ नायलां। ओमफ्राय मानो बानायनाय जादों होनबा नोंथांमोना भिडिअखौ नाय आरोना, नायब्ला नोंथांमोना बुजिलांगोन फारसेनिफ्राय। ओमफ्राय बेनो आरोना नोंथांमोन, जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि गोबां माने मा होनो बिदिखौ दुखु खस्थ'जों माने रायजो जाबोनाय माखासे बर'फोर दङ आरोना। थ' बेनिखायनो माने माखासे अलखद खैफोद जायोब्लाथाय माने गावखौ माने रैखाथि होनो थाखाय माखासे हेफाजाब होनो थाखाय जोंनि गावजों गाव हेफाजाब होलायाबा गोबां माने बेबायदिनो दुखु दाहाजों सौसिनो गोनां जायो आरोना। नायलांबाय थादो, नायलांनानै एसे बुजिनानै लादो आरोना, मिथिदो। ओमफ्राय मिथिनानै बिथाङा मा होनो नोंथांमोना एसे खोनासंनानै लाब्लानो जाबाय आरोना। थ' आं भिडिअखौ देखायलांबाय थानोसै बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। थ' ब्रादारनि न'आ नैबेनो आरोना। ओमफ्राय नै बिसोरो माने बिदा फंबायनि न'मोन, दा बिदायाबो गैला, बे बिदाया माने गैला आरोना। ओमफ्राय जोंहा ब्रादारनि न'आ नैबेनो। आं न'आव हाबनोसै आरोना। बिथाङा न'आवनो दङ नै, न'आवनो दंना नै, दा बिसिया नैबेनि थाखाय बेनो आरोना। ओमफ्राय फिसालाया नैबेनो। मा नामलै सेंग्रा? नामखौ खोन्थादोब्रा। हा? रितेश नार्जारि। आदसा, थ' बेनो आरोना लोगोफोर, आदानि कन्डिसना न'आव बारा थिग नङा। ओमफ्राय नैबे गावसोर थाग्रा न' बेखौ गोदानै लुदों। ओमफ्राय नैबे ओंखाम संग्रा आरोना। थ' बेखौ नायबानो नोंथांमोना मिथिखागोन बिथांनि कन्डिसना माबायदि कन्डिसन, बारा थाखा फैसायाव एभेलेबेल नङा आरोना। थ' बेनिखायनो आदाया नोंथांमोननिफ्राय खावलायनानै माने गुरै खावलायनानै हेफाजाब होनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायदों। ओमफ्राय नायब्लानो जाबाय नै न'नि कन्डिसनखौ नाय आरोना बयबो एसे। सोरगिदिं नैबे जाहैबाय उन्दुग्रा गावसिनि न'मा न' आरोना। ओमफ्राय नैबे जाहैबाय ओंखाम संग्रा न'। ओमफ्राय बेनो। राजा थाखो बेसे मोनखोलै? हा? स्कुलनि नामा मा नाम? मा नाम स्कुलनि नामा? देलाय स्कुलनि नामखौ मिथिया? गोसोआव गैला। गोसोआव गैला। सेनं सनापुर गुदि फरायसालिखौनो। फोरोंगिरिनि नामखौ मिथिया? मिथिया, फोरोंगिरिनि नामखौ मिथिया? खोन्थालाय। थ' आं जाय ब्रादारनि न'आव फैदोंमोन बेनो आरोना। बिसोरनि न'नि फेमिलिया बिसोरनो, ओरैजाय बिसि, ओरैजाय फिसाज्ला, ओरै जोंहा ब्रादारा गावनो आरोना। बिसोरनो जाहैबाय जोंनि गगामुग मिमां हालामनि सिङाव थानाय सेनं सनापुर होननाय गामिनि आरोना। ओमफ्राय जोंहा नैबे ब्रादारनि बिसि जिथुनाखि बाजै जागोन ना, दा बाजैनि कन्डिसनखौ नोंथांमोना नायब्लानो मिथिगोन आरोना। आं बे न'खराव फैनायनि मेन कारनाबो बेनो, प्रब्लेमा बेनो आरोना। थ' नोंथांमोना नायब्लानो सिनायगोन बिथाङा बिराद गोबाव बोसोरनिफ्रायनो बेमार जाना दंनो। ओमफ्राय बेमारा बेनो, दा ब्रादारा फारसेनिफ्राय खोन्थालांगोन बेमारा मा बोरै बेमार जादों, बेसे गोबाव जाखो, ओमफ्राय मा कन्डिसन फारसेनिफ्राय खोन्थालांगोन आरोना। थ' बेबायदि कन्डिसन नायलाय। बे समाव आङो माने जोंहा ब्रादारनि न'आव आं मोनफैबाय। ओमफ्राय बेनो आरोना, गोबां बेमार जादों होननायलाय माने माखासे नोंथांमोननिफ्रायबो एसे सहाय बा माबा मोनसे हेफाजाब मोनगोन होननानै नैबेयाव आंखौ लेंहरनाय जादों आरोना। थ' बेनिखायनो नोंथांमोना नैबेयाव बेमारा माबायदि जादों एसे आदानिफ्राय खोनासंना लादो आरोना। दे आरो बाजै नोंथांमोननि सिनायथिखौ एसे होनानै लाग्रोदो। खुलुमबाय, आंनि मुङा सन्जिब नार्जारि आरो रन्जु नार्जारि। जों धेमाजि डिस्ट्रिक्ट गगामुग हालामनि सिङाव थानाय मिमां नलबारि, गामिया जाहैबाय सेनं सनापुर। ओमफ्राय आं दा बेखौनो फोरमायनो सानदों दा जोंना मिसेसनि देहाया थिग नङा माने बेमार जानानै गोबाव बेमारजों जुजिगासिनो माने जोंना दा सान्थि गैयि जाना दं माने न'खरा बेमारनि थाखायनो। दा मा बेमार ओरैनो मिथिगौ नामा बेमारखौ? बेमाराथ' इसिबां माबायाव ओंखारजोबा, ओमफ्राय दै जमा जादों होनदों आरो। उदै सिङाव दै जमा जादों आरोना।
बेफोर आरो गेस माने बिदि जाबोबाय थायो आरो माने ओमफ्राय बिदिनो हामो आरो जाफिनो माने दिनैसिम 7 बोसोर जाबाय माने ओमफ्राय गिदिर हस्पिटालाव लांबाय बायनोबो जेबो राहा लामा गैया जेरैबो लामा गोथेजोब्बाय नायै गासिबो हा हु बन्दकआव थाजोब्बाय दा बिदिनो गारसिना दोननाय बिदि जानानै दंथ'यो दा थ' आदायाबो एसे माने बाहेरायाव खामानि मावो होन्दोंमोन ना खै बोसोरसो बाहेरायाव थाखो जेनेबा ओरैनो बिदिनो जोनोमनि सिगां थाहैदोंमोन ओमफ्राय जोनोमनि उनावबो थांलाय फैलाय खालामबाय थादों बिदिनो मालाबा बिदिनो देहानि थाखायनो मावथारनो मोना थांलाय फैलाय बिदिनो एसे मावो बेमारा जाखारफिनबाथाय खेंखें आरो फैसा हरनाय खिनिया बेनावनो थांजोबो जादों आरो फैफिननो गोनां जायो आरोना फैफिननो गोनां जायो दा बेबायदि आरोना माने जेरावबो सान्थि गैयि जाना दं आरो ओरैनो खनबेसेसो नायखो दासिम डाक्टारनाव 2020आव खनसे पिसिपिआराव नायखांबाय ओमफ्राय पिसिपिआराव नायखांनानै आरो गगामुगफ्रावबो नायनाय जादों फिसा फिसौ गामिनि जायगानि सिटियावनो जायगानि टाउनावनो ओमफ्राय उनाव दाख्लैनिफ्राय लखिमपुराव लांलायबाय लखिमपुराव लांलाय लाबोलाय खालामनाया मास मोनब्रैसो जालांबाय आरो माने ओमफ्राय दा डाक्टारा मा होनदों जेनेबा दा डाक्टारा दै जमा जाबाय ओमफ्राय फार्स्टआव टेब्लेटजोंनो दबदायनो हागोन टेब्लेटजोंनो ट्राइ नायग्रो उनाव बेलेग राहा लागोन होननानै बुंहरदों नायलाय टेब्लेटजोंनो नायथ'दोंमोन आरो दाथ' हामाबो हामा जाबायना हामाबो दा अपारेसननि खोथा बुंदोंना दा अपारेसन खालामोबाथ' गोबां थांनायनि चान्स दं माने बेसे थांगोन बुंनो हाया माने जिखुनु बेमाराथ' गिदिर जाबाय नालाय बिनि लिभार किडनिफ्रा दैयाव सोमना थानाय बिदि जाबाय थाबाय बिदिनो मालाबा जेबो राहा गैथारियाव मास मोननै मोनथाम गाहाम थानो गोनां जायो ओमफ्राय बिदिनो थाखा एसे एनै दाहार लालाबायनानै नायब्रबबाथाय टेब्लेट जाबाथाय एसे दबदायना थायो आरो जाखारफिनो माने मथथे ओरैबायदि अबस्थायाव फैबाय माने ना मा खालामनानै माब्रै मा राहा लानो माब्रै खालामबावनो बिदि सानो आरो माने बुंनोनो माने खोथायानो ओंखारला माने जेबो आगोर मोनै जाहैबाय आरो माने राहा लामाखौनो नुहुरला माने न'खराव जेसेबां माने हाखिनि दं बेखौ बन्दकआव होजोब्बाय फारसेथिं माने आदाया दहाय बुंनाय बायदि माने बायजोआव थायै जोंहा बाजैखौ नायबाय थादोंमोन ओमफ्राय नायनानै माने बायजोआव थानाय लोगो लोगो बिनि बेमारखौ दा सिरियास जानायखाय न'आव माने थानानै नायनो गोनां जादों दा न'आव थायोबाथ' नोङो थाखा फैसानि खोथा थाबाय नङा होमबा न'आव थानानैथ' नों फैसा मोना बेबायदि ओमफ्राय दा बाहेरायाव थांफिननोबो बिनि कन्डिसना बिराद गाज्रि आरोना ओरैनो नुनायाव बेबायदि नुदों ओरैनो दा कन्डिसना बिराद गाज्रि आरोना ओमफ्राय डाक्टारा उन्दुनो हरसे उन्दुनो हायाना ओमफ्राय दाथ' अपारेसनानो मोनसेल' अपसन दंसै आरोना डाक्टार बुंनाय मथेबा थ' बे नैबे अपारेसन बानायनो थाखाय गोबां माने रां नांगौनो आरोना दायो रां नाङोब्ला माने न'खराव बेबायदि रां दिहुननो हानाय अबस्था गैला होनना बुंदों आरोना थ' बेनिखायनो दा ब्रादारा रायजोफोरखौ एसे खावलायहरदो मा लुगैदों अननानै खुलुमनानै खर' गंग्लायै निमाहा बिनाय जायो गोरोन्थि जायोबा आङो दा बिदि लुबैनाया जाहैदों आइ आफामोना एसे अननानै सोरबाफोर गोसो गुवार बिखा गुवार अनफावरिफोरा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोना थाइसे थाइनै 10-20 हरबाय बायोबा बे न'खरखौ आं सान्थियै फोथांना लाखिनो हागोन आरो गथ'नि मोखांखौ नायनानै बिमाखौ लाखिनो गोनां जानानै दं आरो दा गथ'आ अखानायबानो बिमाखौ नागिरो बे हिसाबै बेखिनियानो दा बाजैया देहाखौ माबायदि मोन्दों ओरैनो जानानै देहाखौ एसे गिलिर मोनो उदै ओंखारबोबाथाय गिलिर ओमफ्राय सुख गैया ओंखारबानो बिखाथिं नारखोयो बेखौ एसे सर्ट जानाय मोनो बेनि थाखायनो ओंखामफोर जानो हाया जेनेबा ओंखामखौ जानो हायो बेसेसो गोबाव जाखो जेनेबा नों बेबायदि एसे सिरियाससिन जानाया जेनेबा जानोथ' गोबाव जाबाय बिदिनो मुलि जानानै गोमायना थानानै ओमफ्राय मुलि गैयाबानो बिदिनो जाखारफिनबाय थायो जाखारफिनबानो बिदि बारा मोनफिनबाय थायो आरो बिदि अजा बेजाफोरनाव नायनाय जादोंमोन नामा जेनेबा बिदि नायला दाख्लै नायलाबाय सिरियास जाथारनायखाय होमबाबो जेबो हमना मोना जेबो इमप्रुभ जायाखै आरोना अजानाव नायनाया डक्टरनिसो बेमार आरोना आरो बिदि रिपर्टआ दं नामा नोंसिनाव जेनेबा दा दङ
थ' बेनो आरोना लोगोफोर माने आङो आदानाव फैनायखौ आदाया आंनो फोरमायजोब्बाय गासिबो घटनाफोरखौ थ' बेनो नोंथांमोन माने न'आव आदा बुंनाय बायदि दानि न'आव जेबो कन्डिसनानो गैला बेनिखायनो नोंथांमोना हाजासे माने आंनिफ्रायबो आं नोंथांमोनखौ आंनि गासै भिउवार्स आंनि गासै साबसक्राइबार बिथांमोनखौ माने बिनि थाखाय आं माने गुरैयै आखाइ खबजबै माने नोंथांमोनखौबो आं माने खावलायदों आरोना नोंथांमोना माने आदाखौ एसे हेफाजाब हरदों नङाबा माने जोंनि बर' सुबुंफोरनि कन्डिसनावथ' बिदिनोखा नालाय फ्राय मानसियानो माने गासिबो माहाजोन नंजोबा गासिबो माने थाखा फैसानि मालिक नङा थ' बेबायदि माने बेमार आजारफोर जायोब्ला माने न'खौ बिराद दुखु खस्थ'नि गेजेरजों सहायनो गोनां जायो आरोना माने सोलिलांनो गोनां जायो थ' बेनिखायनो माने नोंथांमोनाबो जि एसे एनै हायो माने बाराखौ नङाब्लाबो नोंथांमोना सोलिनो हानाय बायदि नङा होमबा थ' बेनिखायनो बिथांनि माने जिथुनिखि नैबे स्क्रिनाव होनाय जिथुनिखि QR कड बेयाव नोंथांमोना माने जेसेबां हायो अननानै आदानि माने हेफाजाब हलायनानै जा बा बेखौ नायनायनि एसे कन्डिसनफोरखौ नोंथांमोना एसे हेफाजाब होलायनानै बानायनानै होयो जेन आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आसा खालामनाय जाबाय आरोना बयनिसिमबो थ' लोगोफोर भिडिअखौ आं नोंथांमोननो बेखिनिखौनो देखायबाय नोंथांमोना जेसेबां हायो सापर्ट होदो आदाखौ बेनिखायनो आं माने नोंथांमोनखौबो एसे गुरैयै आर'ज खालामनाय जाबाय आरो आंनि फालनिफ्रायबो थ' आं बारा गोबाव खालामबाय थाला आरोना भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय गासैनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं